गासैबो जोंनि कक्लाबारि समस्तिनि भटार रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। जोंनि कक्लाबारि समस्तिनि जे भटार रायजो राजाफ्रा दिनै मोनसे गोदान एक्सपिरियेन्स मोननो थांबाय दङ, जेरावनोखि जोङो मालाबाबो बेबायदि बाइ इलेक्सनाव भट होफेरनो मोनाखै। दिनै जोङो मोनसे बाइ इलेक्सनाव भट होनो मोनसिगोन। आरो बेखिनियावनो मोनसे खोथाखौ बुंगोन, नैबे बाइ इलेक्सनाव जिहेतु जोंहा इउपिपिएलआ सरकाराव दंखायो आरो बे समस्तियाव जोंनि प्रमद बर' बिथां सारानो देरहाखादोंमोन। गतिके दिनैनि दिनाव जोङो नैबे बाइ इलेक्सनाव देरहानो थांगासिनो दं, बेयो रोखा। दा बेखिनियावनो मोनसे बुंगोन, जोंनि भटार्स रायजो राजा बिथांमोनखौ जिहेतु जों इउपिपिएलआ सरकार सालायबाय दङ आरो फैगौ 3.5 बोसोरनि थाखाय जोंनो सरकाराव थाबाय थागोन। दिनै जोङो बेखौनो खावलायगोन, दा बेखायनो जोंनि कक्लाबारि समस्तिनि गासै रायजो राजा बिथांमोना जोंनि समस्तिनि जौगानायनि सार्थआव जाहाथे बयबो इउपिपिएलआव भट होगोन आरो दिनै बे बारहावायानो जोंनि कक्लाबारि समस्तियाव सोलिगासिनो दङ। मानोना जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनो हादों, नैबे खाबुआव जायफ्रा सिगाङाव बिपिएफनो भट होदोंमोन एबा गुबुन गुबुन पार्टिनो भट होदोंमोन, दिनै बिथांमोना मोनसे मोजां खाबु मोनदों जे इउपिपिएल हान्जाजों गोरोबनानै इउपिपिएलनो भट होनानै फैगौ समावहाय इउपिपिएल सरकारनिफ्राय जिखिनि स्किम्स फैयो एबा जिखिनि अनसुंथाइ फैयो, जिखिनि गोरिब गुन्द्रानि थाखाय आसनि फैयो, जों बेफोरखौ खाबु लानो हायो। दा ओंखायनो दिनैनि दिनावहाय बिपिएफनि माखासे मावथिफोरा जोंनि इउपिपिएल दोलोआव जगदान खालामफैबाय। जोङो बिथांमोनखौ खोब गोजोनै बरायदों। उननि समफ्राव जोङो नैबे कक्लाबारि समस्तिनि जौगानायनि थाखाय ज' खामानि मावलांगोन। आं बेखौनो जोंनि भटार्स रायजो राजा बिथांमोननो खोथा होबाय। मानोना जोंहा कक्लाबारि समस्तियाव गोबांथार खामानि मावनो गोनां दङ। दा बेखिनियावनो नैबेखौबो फोरमायबावगोन, थांनाय बे 1.5 बोसोरावहाय जोंनि कक्लाबारि समस्तियावहाय गासै मोन 22था लामा मावनाय जादों। बे जोंनि थाखाय खोब मोजां। आरो नैबेखिनि समाव 1.5 बोसोर समावहाय कर'ना भाइरास, लकडाउन, इलेक्सन बायदि बायदिनि थाखाय जोंनि सरकारा मोनसे सेटिंसआव फैनो हायाखैमोन, सिस्टेमाव फैनो हायाखैमोन। दिनै कर'ना भाइरास जोबनाय लोगो लोगो अर्थात लकडाउना जोबनाय जोङो मोनसे मोजांथार मोनसे सिस्टेमाव फैनो हानाय जाबाय। दा बेखायनो उननि समावहाय जोङो जोंनि कक्लाबारि समस्तियाव जिखिनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो गोनां दं, बेफोरखौ फारियै मावफुंलांनो थाखाय थियारि जाबाय। आरो जोंहा जोंनि समस्तियावनो सासे EM मोननो थांबाय दङ। दा बेखौ मोननानैबो जोङो खोब गोजोननाय मोन्दों। कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोन्दों। मोनसे समावहाय प्रमद बर' बिथां सारा जिहेतु बिटिआरनिनो सासे चिफमोन, बे हिसाबै गोबां समावहाय जोङो गोनां समावहाय रायजो राजाफ्रा मोननो हायाखैमोनब्लाबो जोङो जिखिनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनानै होलांबाय, जोङो गोजोननाय दङ। खिन्थु दिनैनि दिनावहाय जों जिखिजाया समावनो जोंहा जिहेतु जायगायावनो EM मोनसिगोन, जों जायखिजाया समावनो जोंनि रायजो राजाफ्रा दिनै गोरलैयैनो लोगो हमनो हानाय जासिगोन। आरो बेखौ मिथिनानै दिनै कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा बयबो गोसो गुदुङै इउपिपिएलआव भट होनो थाखाय थियारि जाबाय। दा जायखिजाया जोंनि इउपिपिएल हान्जाया दिनैनि जि परिबेक, बेखौ नायोब्ला 15 निफ्राय 20 रोजानिख्रुइबो बांसिन भटआव देरहानो हागोनना दिनैनि दिनावहाय रोखा जाबाय।